आं थं जे जों गायनायनि थां दङ बयनि फेमिलिनि जत सदस्यरनो आंनि बायफ्लेया हामजांमा दै खुलुमनायफोर आंनि सिगां कक सानाय रक स्पेशली फेमिलिनि नखंनि बर' रक जे कक साइ थांमानि बीर बिक्रम जमातिया सामचरन त्रिपुरा नगेंद्र जमातिया बयनि फेमिलि जे कक साइ थांमानि जेता जों सियानो तिनि सिलायखा जेता जों तिनि बर'नि जीवन काहिनी खोनायानो तिनि जों खोनालायखा जों अमनो नायो जोंनि एडिसि हाफां जोंनि बुबाग्रानि साखार मुंबाय जों जोंनि दफानि बागै जबा खाय थांनाय रनो 40 बছर रङै जों बावै दंमानि निरक जतनो साइमानो जों जतनो साइमानो कायसा जातिनो सकमानानि हिंखे बनि इतिहासनो पग्रवै दंखा हिंखे तरक तरक गमावै थाङो जों साकसाक साइसमाया जों बर'नि फायखा जों सोबानि बोसा जों जोंनि हा बर'बो जों साइसमाया हिंखे बनो फार्स्ट लामा फुलुंनाय रंखा दिनै जों मांथं काइमानि बर' रं एडिसि मोमेन्ट खायखा दफानि बागै जबा खायखा मबाइ चेनेटि प्रासाराव गोबां मा डाइरेक्ट इनडाइरेक्ट बेनिफिट ओंखा डाइरेक्ट बेनिफिट ओंखा जारा एडिसिओ साख्रि मानाय रं आबो एट प्रेजेंट 6000 निसाय गोबां साख्रि खाय दंनाय रं बर'नके डाइरेक्ट बेनिफिट सारे नोंथांखे जोंनो माइबो दै लुनाय माइ चारनाय मै जुगालै लुनाय ओंखा सिनि गोथानि लगैबो दैबो गोबां मा जबा खायनाय दं दिनै जों बावै थाहा नगेंद्र जमातिया सोबाबो दिनै जों बावै थाहा सामचरन त्रिपुरा सोबाबो दिनै ताबंनि जेनेरेशन बावै थाहा बीर बिक्रम जमातिया सोबाबो दिनै जों कतालखे एडिसिओ फाइमानि यागुल दिनै लुपुरावनो जों सिरनानि बागै याप्रि सेखा